गासैनिसिमबो खुलुमबाय। फैगौ बैसाग दाननि 10 खालार खालि एबा 24 एप्रिल खालार खालि खाटलपारा बिथराइ लाइब्रेरि खाटलपारा खुंफुं आफादनि रंजालि बैसागु फालिथायाव आंबो नोंथांमोनजों जयै नुजाथिहैगोन। बेनि थाखायनो खाटलपारा हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों। मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो, मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिस स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।